दिनै जरहाटनि निमातिघाटआव मोनसे गिख्रंथाव नाव जाब्रथाय जायो। बे नाव जाब्रथाया जायो गंनै नावजों सौग्रायलायनायनि जाहोनाव। बे नावआव 100निबो बांसिन सुबुं दङमोन होनना साननाय जादों। मा कमला मुंनि नावा गोदोलाङो। बे नाव गोदोलांनायाव दासिमबो गोबां सुबुङा गोमानानै दङ। जरहाट जिल्लानि निमातिघाटआव दिनै गिख्रंथाव नाव जाब्रथाय जायो। बे नाव जाब्रथायाव मा कमला मुंनि नावा बुरलुंबुथुर दैमायाव गोदोलाङो। बे नावआव 100निबो बांसिन सुबुं दङमोन होनना साननाय जादों। बे नाव जाब्रथाया गंनै नावजों सौग्रावलायनायाव जायो। नावा निमातिघाटनिफ्राय माजुलि फारसे थांबाय थादोंमोन। दासिमबो गोबां सुबुङा गोमानानै दङ। जरहाट जिल्लानि निमातिघाटआव दिनै गिख्रंथाव नाव जाब्रथाय जायो। बे नाव जाब्रथायाव मा कमला मुंनि नावा बुरलुंबुथुर दैमायाव गोदोलाङो। बे नावआव 100निबो बांसिन सुबुं दङमोन होनना साननाय जादों। बे नाव जाब्रथाया गंनै नावजों सौग्रावलायनायाव जायो। नावा निमातिघाटनिफ्राय माजुलि फारसे थांबाय थादोंमोन। दासिमबो गोबां सुबुङा गोमानानै दङ।